खुलुमबाय रायजोफोर दासिमनि खौराङाव फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ दिनै गोजौ फरायसालिनि जोबथा आनजाद एबा 2026 मायथाइनि मेट्रिक आनजादनि फिथाइखौ फोसावनाय जाबाय। आनजादनि फिथाइखौ दिनै फुंबिलिनि 10:30 रिंगायाव फोसावनाय जायो। सोर सोर फरायसा आरो फरायसुलिफोरा आनजादाव उथ्रिसारनो हाखो, बेसेबां डिभिजन लानानै पास जानो हाखो, नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। मख'जाथावदि मेट्रिक आनजादनि फिथाइ फोसावनाय लोगो लोगो फरायसाफोरा रिजाल्ट फोसावनाय वेबसाइटआव थांनानै नायहैनायाव मुखुब जानायखौ बे समाव मिथिनो मोन्दों एबा नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि 2026 मायथाइनि गोजौ फरायसालिनि आनजादा थांनाय 10 फेब्रुवारि खालारनिफ्राय जागायदोंमोन। बेबादिनो बेनि उनाव 27 फेब्रुवारि खालाराव जोबदोंमोन आरो दिनै रिजाल्टखौ फोसावो। दिनै आनजाद फोसावनाय लेखायैनो गासै आसाम नाङैनो बांसिनै टप 3 मासियाव आवग्रिनो हानाय बिजाथिफोरा फारियै सेथियाव दङ बरपेटा जिल्लानिफ्राय ज्योतिर्मय दास, जाय 600 नम्बराव 591 नम्बर मोनो, जेराव 98.5% बिथांजोआ मोननो हायो। बेबायदिनो नैथियाव बिश्वनाथ जिल्लानिफ्राय अकनका बुया, जाय 589 नम्बर मोनो। थामथियाव सानै बिजाथिया आवग्रिनो हादों फारियै डिब्रुगड़ जिल्लानिफ्राय जियापारा इस्लाम, जाय 588 नम्बर 98 जौखोन्दो आरो नलबारि जिल्लानिफ्राय सुरजित आख्तार, जाय 588 नम्बर 98 जौखोन्दो। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि 2026 मायथाइनि मेट्रिक आनजादखौ होदोंमोन गासै 4,29,249 बिजाथिफोरा आरो बे बिजाथिफोरनि गेजेराव 2,81,701 उथ्रिसारनो हादों। गासै जौखोन्दोआव नायोब्ला 65.62 जौखोन्दो उथ्रिसारनो हादों होनना बे समाव मिथिनो मोन्दों। बेराफारसेथिं जिल्ला हिसाबै बांसिन जौखोन्दोआव उथ्रिसारनो हानायखौ नायोब्ला डिमा हासाव जिल्लायाव सेथि नम्बराव एबा सेथि नम्बराव जौखोन्दो हिसाबै आवग्रिनो हादों एबा पास खालामनो हादों। गासै डिमा हासाव जिल्लानिफ्राय 88.23 जौखोन्दो, शिबसागरनिफ्राय 84.8 जौखोन्दो, डिब्रुगड़निफ्राय 78.46 जौखोन्दो आवग्रिनो हादों। आसाम एसेम्ब्लि बिसायख'थि जोबनानै थांखांनायनि उनाव सोमजिदों फिन आरोबाव दुखुनांथाव आरो सोंखारिजाथाव जाथाय। जों खोनानो मोन्दोंमोन, गोबां सावरायजानायखौ नुनो मोन्दोंमोन MLA बिसायख'थिखौ लानानै बिसायख'थिनि सिगां BTCजों लोगोसे आसामाव थानाय रिजनेल पार्टी आरो नेशनेल पार्टीफोरनि गेजेराव जानाय हिंसायारि जाथाय। दायो फिन आरोबाव सोमजिदों थांनाय हराव बिसायख'थि जोबनानै थांखांनायनि उनाव बर'नि माहारियारि आफाद एबसुनि मावख'खौ गाग्लोबनाय जाथाय। एबसुनि मावख' गाग्लोबनायजों लोगोसे माखासे मावथिफोरखौ गाग्लोबदों होनना आरो गाग्लोबनायजों माखासे सुबुंफोरा जोखोम जानो गोनां जादों होननाबो मिथिनो मोननाय जादों। जाय जाथाया ओनसोलावनो मोनसे सोंखारिजाथाव आरो बर' हारिनिनो लाजिथावना। बे बिथिंखौ नोजोर लाखिनानै आथिखालनि एबसुनि आफादगिरि खोरोमदावआरि बिथाङा ओरैबायदि बुंदोंदि बिसायख'थिनि उनाव जेंना सोमजिहोग्रा दुथां सुबुंफोरनि सायाव गोख्रों राहा लाथारनांगौ। बिसायख'थि जोबखांनाय लोगो लोगोनो माखासे BPFनि दुथां सुबुंफोरा थांनाय हरनि 8 रिंगासो समाव कारिगाव ओनसोलनि साहा थानाय एबसुनि मावखुलिखौ गाग्लोबदों आरो मावखुलियाव थानाय माखासे मुवा बेसादफोरखौ आलाय सिलाय खालामदों होनना बिथाङा बुंदों। बेनि उनाव तारं गामिनि एबसुनि सोद्रोमा बिथांनि न'खौबो गाग्लोबनो नाजादों। बेफोरबादि जाथाय जानायखौ मिथिनानै गामिनि सुबुंफोरा दुथांफोरखौ नारा नाथा हमथानो नाजादोंमोनब्लाबो नाथाय दुथां सुबुंफोरनि गाग्लोबनायाव बे ओनसोलनि थासारिया गाज्रिसिन जानो हमो होनना बे समाव खोरोमदावआरि बिथाङा फोरमायदों। बे जाथायजों लोब्बा थानाय साफ्रोम दुथां सुबुंफोरखौ थाबैनो हमनानै आयेन बादियै गोख्रों राहा लानांगौ आरो साजा होनांगौ होनना आसाम पुलिस DC क'क्राझार पुलिस हेमन्त बिश्व शर्मा बिथांनिसिम गारां दिखांदों खोरोमदावआरिया। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं।
मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।